अखा खोरोमनायखौ बागदावफ्लांबाय थायो आं बेबायदिनो। गिदों नामा सना? बिराद गियो आङो। बे अखा मोफ्लामनाय अखा खोरोमनायखौ बोरैबा मेगनाव नांबाथाय बागदावखांखायो आङो। गिनाङा दे सना, आं दङ। एसां गोसा गोसा खोरोमनायखौ गिया जायो आरो। आं दंना खाथियाव जाम्बिलाय, माखौ गिनांगौ जाखो? नोंलाय मा खालामनोसै? आं गोबोरना लागोन ना नोंखौ। नालाय मानो बिथिं मोखां जाखो? ओरैथिं मोखां जाहर। बिथिं मोखां जानायालाय मा जाखो? आं उन्दुनो बायो बिदिबाथाय। जेबो नङा दे। लिमसार मा? माखौ रागा जोंखो? गोरा बुंलाय माखौबा। मा जाखो दे बुं। आइया आंखौ लेंहरगोन ना लेंहराथाय? रागायानो जोबाखै दाबो, दालाय बहाथो लेंहरगोन बेलाय? आं जा गोसोखांगासिनो दङ आगै, बाबा, आइमोनखौ। आंखौ लेंहरगोन ना लेंहराथाय? आं जा नायनो लुबैदों। लेंहरगोन दे हेलिना, सिन्था खालामनाङा। गावनि फिसाजोखौलाय अबावथो सुथुर बायदि लेंहरा लाबानो थागोन। नोङो जोंनि आइखौ मिथिया, बिराद अख्रा, रागाबाथाय रागा, बिराद रागाथार बियो। आंथ' लेंहरनाय नङा बायदिसो मोनदों आङो। सानबेसेलाय थागोन? नोंबो बिमानि बेरेखा खामानि मावबाय नालाय, ओंखायनोथ' सैजाला दा बिमाजों। आं नोंखौ मोजां मोननानै फैफानाया माबा बेरेखा जादों आरो बियो। होमबालाय आं थांफिनसै न'आव। फैजानो बाखादोंमोन खोमा नोंबो। रागा जोंलायबाय आंना बुरि सनाया। फावदुरदु जागुलायथारो रागा जोंबा। होद जाम्बि, ओरैनोसो बुंदां। एदा दंसो आं नोंखौ मा होनो होननानै। उन्दुदो बेबायदिनो सोरांलायसिगोनसो रायलायनो। बिबसे रायलायनायालाय माथो जाखो? आंहा मानि सिन्था नोंहा एदावबाय थायो। आइया जुदि आंखौ लेंहराबा आङो थांनो लुगैबाबो थांनो मोननाय नंखाला आं न'आवहाय। थांनो मोनगोन दे, सिन्था खालामनाङा। सानसेब्लाबो लेंहरखागोनखा। अबावलाय गावनि फिसाजोखौ नायगार बेबायदि दोनबाय थानो हागोन? उन्दुदो, दा रायलायसै। न'नि खोथा रायलायबाथाय गोसोखौनो बोरैबा मोनो आङो। दा रायलायसै दे, उन्दुदो। दे बुरि सना, उन्दुदो दे। उन्दुलांबाय बिमा? औ बिफा, दासो उन्दुलांदों नै। अन्थाव बाथाव दहाय गोग्लैनाया हान्थुआनो दुलुलायथारदों। गाबैनो उन्दुलांबाय। हा बोरैथो गोग्लैनाय? आंनि मामि सना उन्दुलांबाय दलदनो। ओइ मा? दे मामि दलद उन्दुलांदो दे। सिमाङाव बिदिनो गाबखेंबाय थायो। ओंखाम जानाय टेबोल खाथियाव दै एसे गोग्लैनाय दंमोन। बेयावनो बोरै गालिनानै गोग्लैखोथाय खुग्लुबलायबाय। हान्थुआसो जि गोसा दुलुनानै होबाय नै। हा एसेबो खेल गैया होमबा नोंहा? खेल गैया माने मोरैथो नायस्लाबाय थानो हानांगौ जाखो बे गथ' मानसिखौलाय? माला ओंखारखो माला गोग्लैखो फात्ताखौनो मोनस्लाबलायासै आंबा। थोरसिसो सुबाय थादोंमोन आङो। गावबो माराथ' दुस्थ'खालै मामिया। उन्दैयावलाय बयबो दुस्थ' जाखायो एसेबाबो। ओमफ्राय आङो मोनसे खोथा बुंगौमोन नोंखौ, गाज्रि मोनाब्ला। मा खोथा? आङो साननैसोनि थाखाय आदानि न'आव थांगौमोन। बेखौबो आंनाव सोंनांलायगौ नामा जाम्बि हिन्जाव? थांबानो जायोना। थारमाने नों थांहोआ होननानैसो सोंदों आङो बिफा। नोंथ' मिथिखायो आंहा सासेल' बिदा दङ होननानै। बेजों लोगोसे दा बाजै मोनबाय। बाजैनि खुदियाफोर 2 जाबाय। बिसोरखौ नुयैयाबो जा गोबाव जाबाय। बेखायनो आङो बिसोरखौ नायनो जा लुबैदों। आदानि माथो खोनासंनो लुबैदों। बिसोरबा माब्रै दङ? खुदिया 2खौबो जोबोद नायनो लुबैदों आङो। दाबा माबायदि जाखो देरनानैबा? बिफा, नों थांहोयोबा आं गाबोन फुङावनो ओंखारलांनोसै। आरो नोंबो थांफायोबा थ'दो। आरे जाम्बि, बेफोरखौ सोंनांगौनि मा गोनांथि दङ दे बुंलाय नोङो? गावनि न', गावनि बिदा, गावनि जोनोम जायगा, नों बेवहाय थांनांगौनि माबा आंनाव सोंनांगौनि गोनांथि दं नामा? थांबानो जायोना, जाम्बि थां। बेखौनो सोङो। गोसो जाबानो थां, गोसो जाबानो फै। आंलाय माथो नोंखौ सिगाङावनो बुंखानायखा। अब्लाबो ना बिफा, नोंबो मालाबा गेजेर रागा जोंबाय बायो नालाय आंखौ दसे नुवाबानो। ओंखायनो सोंखानाय बायदि जायाना।
सिगाङावहाय जोंहा रावबो गैयामोन ना बिफा न' नेनो थाखाय। आइयाबो सिनस्रि सानाय आरो गेजेर गेजेर लोमजालुबाय थायो, नायनो मायनो रावबोआनो गैयामोन ना। बेखायनो आङो थांनो गोसो जाबाबो थांनो मोनामोन। दाथ' बिनानाव हेलेना फैबायना, बिनो नायनो हासिगोन दे साननैसोखौ आं गैयै टाइमावहाय। मुलिफोरखौ आं खोन्थालांखागोन, माखौ माखौ जाहोनांगौ अबे अबे टाइमावहाय, आरो आइखौबो बुंलांखागोन आङो। नोंबो एसे नायबानो जाबाय। दे जागोन दे बिमा, नायगोन दे आङो, सिन्था खालामनाङा। नायगोन दे नङा बिफा, नायथारनांगोन। आइया ओरैनोबा गुजुनानैनो दहाय हांखौनो लाख'नो हालायलायथाराखै। मा जागोन मा मागोन सिन्थासो जायो आङो बाहेरायाव ओंखारबाबो। बुरि मानसि दसेनो जाब्रबलाबायो। बेवेफोर थानायावलाय मानोथो सिन्था खालामबाय थाबावदों दालाय? बेवेफ्रालाय नोंना दालाय गोदान माखौलाय इसिबां नायजोबनो हानो बेलाय। अब्लाबो दे आं बुंना थांगोन गाबोन। ओइ मा नङा दे उन्दु दे। दे बिफा उन्दुदो, आंबो उन्दुनोसै। अखायाबो जि गोसा गोसा खोरोमगासिनो दंहाय गिलु बालुनो। दे बिमा, गुड नाइट, उन्दुदो। सना, साहा फुदुंबाय ना? आयु थु, फाग्लाया खिथु उनाव फैनानै बागदाव होफैबाय थायो आंखौ बेबायदिनो। खालि बागदावनायसो नोंनालाय, बिखायानो गोरलैथार खोमा नोंना। औहाय, मानो बिदि बागदावबाय थायोथाय आङो? सानफ्रामबो बिदिनो सोरबा सिरि फैनानै रायलायफै खोमाबाबो बागदावो आङो। थोथस, जायालै नोंजों। खुमब्रा फिथाइजों समान थापिस गाननो नांगोन र' नोंखौ। खुमब्रा फिथाइजों समान थापिस मोनगोन आरो बहायबा, खुमब्रा फिथाइजों समान थापिस। लेक्सारफ्रानो लाजाथारा। आइया जाम्बि, लेक्सार जायो नामा सोरबा? मोनोब्रा, दानो अर्डार खालामबा दानो मोनगोन। नों बेखौल' बुंदो गानगोन ना गाना। थापिसखौथ' आङो गानखानांखागोन, नङाब्ला बिदि बागदावबाय थायोब्ला मालाबा रावबो गैयै समाव संखिना थैगोन आङो। बिख्लोआनो गोरलैथार साला। बुरि, ओंखामा थाब सं दे, आं दिनै अफिसाव थाब थांनांगौ। जागोन दे माय डियार हाजबेन्ड, ओंखामाथ' मोनखांखाबाय, ओंख्रिल' संनांसिगौ। आंनि जिउ सना, बिदिनो थाब खामानिफोरखौ मावदे। बाजैखौ बारा आसा खालामबाय थानो नाङा, मानोना बाजैया गथ' गोनां मानसि नालाय एसे दिगदार जायो। सिगांनिफ्रायनो जोबोद खस्थ'यै बाजैया संनानै खावनानै जाहोबोबाय। एबार आंनि हिन्जावनि फालासोलाय। बेफोरखौ जेबो साननो नाङा दे सना। खामानिफोरखौ जेब्लाबो स्रां मावनानै दोन। नों माव आं माव जालायनो नाङा दे। जागोन लिंसार, आङो हानायखिनिखौ गासैबो मावनानै दोनजोबगोन। आंबो मिथिगौ गथ' गोनां मानसिफ्रा बेसेबां खस्थ' जायो, आरो न'खरनि गासै रेसपन्सिबिलिटियानो आब'नि सायाव जोब। आरो आं दा थानानै आं आब'खौ आरो एसेबां खस्थ' होबाय थानो साना। आंबो सासे बिहामजोसोना, आब' बायदि। आंबो आब' बायदिनो जानो लुबैयो लिंसार। जानो हागौ आङो आब' बायदियै रायजो राजाखौ लानानै हाबा खुंनो हायाखै, बयजोंबो सिनायजानो हायाखै, अब्लाबो आंनि गोसोआव एसेबां दुखु गैया बेखौ लानानै। नाथाय आंबो आब' बायदि जानो लुबैयो। आब'आ जेरै बे न'खरखौ सलायबोदों, आंबो सासे बिहामजो महरै बे न'खरखौ सलायलांनो सानो। आं हायाबाबो आं नाजागोन। आंनि न'खर संसारखौ आङो जेब्लाबो गोजोन खुसियाव लाखिनो नाजागोन। हेलेना, नोंनि बुंनाय रावा आंनि गोसोआव गोजोनग्लाय होयो। हेलेना, बेनि गेजेराव आङो दिनै नोंखौ फंसे खोथा बुंनि। मा खोथा? बाजैया बे न'नि बाजैल' नङा, बे न'नि सासे बिमासो। जेरै आंनि बिमा, आंनि आइ, आंनि बाजै, आंनि गासैबो। दिनै बाजै नङामोनब्ला जोङो एसेबां बेफोरबायदि न'बो लुनो हानाय नङामोन, बेफोरबायदि कन्डिसनावबो फैनो हानाय नङामोन। आरो नोंथ' मिथिखायो नङा होमब्ला, आं दिनै साख्रिखौ मोनदोंबाबो बाजैनि नाजानाय आरो बाजैनि थुलुंगानि गेजेरजोंसो मोनदों। बेखायनो आङो आंनि बाजैखौ आंनि बिमा बायदि साननानै लायो। आङो दिनैसिम बाजैखौ गोरा खोथा बुंफेराखै। बाजैया रायदोंबाबो बुंदोंबाबो आं बाजैखौ दिनैसिम उल्था खोथा बुंफेराखै। आंनि बाजैया बे न'नि सासे माइनावसो। माइनावा गैयाब्ला जेब्लाबो न'खराव गोजोन खुसि फैया। आरो आं दा सानो बाजैखौ आङो जेब्लाबो गोजोन खुसि लाखिगोन, बेनि मेगनाव आङो मोदै होआ होननानै। आइखौ जेरै आङो
गोजोन खुसि होनो हादों, थिग आंनि बाजैखौबो आङो बेबायदिनो दोननो सानो। हेलेना, नोङो आंनि हिन्जाव जाबाय जेब्ला आंनि बाजैखौ नोङो गावनि असे बिब' बायदि साननानै ला। बाजैनि माखासे खोथाफोरखौ खोनासं आरो माखासे रोङि खामानिफोरखौ सोङै सोलोंना ला आरो माबाफोर खामानि जुदि मावनो गोसो दङब्ला बाजैनाव सोंग्रो। सोङालाबानो जुदि खामानि मावोब्ला बाजैया जोबोद रागा जोङो। बेखायनो नोङो माबा मोनसे खामानि मावनो गोसो दङब्ला बाजैनाव सोंना लाग्रो, मिथिबाय? जागोन लिंसार, आं नों होननाय बायदिनो खालामगोन दे। आङो जेब्लाबो बेखौ गावनि बिजावजालि महरै नाया, आंनि असे आब' बायदि आङो बेजों थागोन, आङो अरायसम अनलायलायनानै। आरो मोनसे खोथा हेलेना, न'खरावहाय मालाबानि समावहाय दावराव दावसि नांलाय खमलाया जाखायो। नोङो बेफोरबायदि खोथाखौ लानानै गोसोआव गाज्रि सानबाय थानो नाङा, मिथिबाय? औ लिंसार, जागोन दे। आगै, औ आब'। हेलेना, आङो साननैसो न'आव थांथ'नो नागिरदों। नोङो न'खौ एसे मोजाङै खेल लाबानो जाबाय दे। आयु आब', आं हारसिं जासिगोन माथो। मानो थाङो आब'? थांनाङा ना, आं हारसिं जागोन। आङो न'आव थाङिया जोबोद गोबावसै हेलेना। आङो आदाखौबो जि नायनो लुबैदों आरो आदाना सानै खुदिया गथ'फोर जावजा जादों नालाय, बिसोरखौ आङो जोनोमावल' नुनाय, आङो दा देरनानै बोरै जाखोथाय नुवाखै। बिसोरखौबो जा नायनो लुबैदों आङो। बेखायनो आङो साननैसो थांनो नागिरदों। हे आब', गाबोननो फैफिन ना, सानसेल' था। आं समफोर बेलासियाव फैफिनगोन दे, गाबोन सानसे थानानै। ओमफ्राय बेवाइफ्रालाय आब'? बियो थांनाय नङा, अफिसाव माबा खामानि दंनो, बियो आंखौ दोननानै फैफिनगोन। ओमफ्राय नै हेलेना, आइया सम सम गुजुनाय आरो सम सम लोमजाख्रुबबाय थायो। बेखौ एसे मोजाङै नाय दे, दै गुदुं हो आरो मुलिफोरखौ आं खोन्थानानै होलांसै, नोङो टाइमाव होबानो जाबाय। जागोन दे आब', आंनो नामफोरखौ खोन्थानानै होलां आरो माला माला जानांगौ बेखौ बुंलांबानो जाबाय, आं होगोन दे। ओमफ्राय हेलेना, अन्नानै नोङो बे साननैखौ आं गैयै टाइमावहाय आइया दुगैनानै दोनखोन्दा दख'नाखौ सुनानै दोन दे। थारमाने आइया सिनस्रि सानाया गंनो हाया नालाय, बेखायनो बुनो हाया। आब', नों सिन्था खालामनाङा दे, आं मावनानै होगोन। आइयाबोथ' दा आंनि बिमा जाबायना, आं सुना होगोन दे। नों खालि मुलिखौल' माखौ जाहोनांगौ, माब्ला जाहोनांगौ आरो बेसे टाइमाव जाहोनांगौ बेखौल' खोन्थालांदो नोङो। जागोन दे, फै होमबालाय, आं खोन्थाना होनि। थ' आब', इसोरनि अननायाव आंनि हिन्जाव आरो बाजैनि गेजेराव जेब्लाबो जेंना जेंसिया दा सोमजिथो। बेबायदिनो अरायसम अनलायना थाथो। आयै, ओंखाम जानोसैमोन नामा नोङो? जाथ'आ र' बिहामजो, फिसौ गैयाबा आंहा ओंखामखौनो खहाबथारा। नाथाय आयै, ओंखाम जायाबा दुरबल मोनगोन ना नोङो? एसे जादो। जाथ'आ र' बिहामजो, दा जागोन आङो। फिसौ बिहामजोफोर गैयाबाथाय न'खौनो लांदां लांदां मोनथारो आङो। माला सफैबावनांगौ जाखो, बे साननियानो माला थांगोन। आंबो आब' आरो हाथरखिमोन गैयाबाथाय न'खौनो जा सिरि सिरि मोनो आयै। औ बिहामजो, आङो बिसोर गैयाबाथाय ओंखामखौनो खहाबथारा। फिसौनि माथो खोनायाबाथाय आरो खहाबसिनबावासो। फिसौआसो न'खरखौ गोगोम खालामथारो। गाबनाय मिनिनाय, मालाबा रायजानाय, मालाबा बुजानाय, बे गैयाबानो आंहा न'खौनो सिरि सिरि मोनथारो। नाथाय आयै, नोङो ओंखामखौ जाना लायाबा मुलिखौ बोरै जागोन? आब'आ नोंखौ थाब ओंखाम जानो थिनदों, ओमफ्राय मुलिखौ जानांगौनो। जेबो नङा बिहामजो, दिनै सानसे जायैया बेसे मुलि जाबावनो, आंलाय मुलि जायैनो मोदोमखौनो मुलि मोनांजोबनाय मोनथारबाय आङो। हेलेना, आयै, आं डिउटियाव थांनोसै। दे फिसा, थांदो थां। ओमफ्राय आं टिफिनखौ खालामथ'वाखैमोन। नांथ'ला हेलेना, आं दिनै थाब फैगोन, न'आव रावबो गैयाना, ओंखायनो। दे होमबा थांदो थां। आदायाबो दा बेलासियावसो सफैखासिगोन। बाजै गैयाब्ला बेबो ओंखाम जाफैखाया। नोङो जायखिजाया संनानै दोनबानो जाबाय दे। जागोन दे। दे होमबा आयै, थाथ' दे। आरो मुलिया जा मुलिया। आं बेखौनो जानो थिनदोंमोन आइखौ, ओंखाम एसे जाना लानानै मुलिखौ जादो होननानै। नाङा फिसा, आं दिनै सानसेखौ जाथ'ला। मुलि जायैनो आंगायनाय मोनथारबाय आङो। बिदिजों बोरै जानांगौ ओमफ्राय? जायो फिसा, जायो। दे नों थांदो, दा गोबाव जागोन, आं दा जाहोनोसै। आयै, नोङो मुलिखौ जायाबा आं बाजैनो खोन्थाहरगोन खिन्थु। नाङा फिसा, खोन्थाहरनाङा। बिहामजो गिदिरा मिथिबाथाय आंखौ जि रायखागोन। नों थांदो थां बाबा, थां। दानो लेट जागोन नोंहा अफिसाव।
हेलेना आइखौ मुलि जायाबाथाय बाजैनो खोन्थाहरदे आं थांनोसै। जागोन दे थांदो थां माबार नोङो। बिहामजो नों थांदो थां आं दसे बाहेरायाव रेस्ट लाहैनोसै। दे आयै आं एसे खामानि मावस्रांहैनो दख'नाबो सुनांगौ दङ दा नांगौब्ला आंखौ गाबज्रि हरदे। जागोन बिहामजो थां। सिगाङावहाय मानसिफोरनि खुगा खुगा खोनादोंमोन बिखुनजोफोरा बिराद खरा जायो होननानै, नाथाय जोंनि आइयाथ' बेबायदि नङा। आंनि बिखुनजोआ एसेबां अनो बिहामजोफोरखौ आं मालाबाबो बेबायदि सानफेराखैमोन। मानसिफ्रा बुंसोगारोमोन बिखुनजोफोरा जा रायसोगारो बुंसोगारो थाट्टा होसोगारो होननानै, नाथाय आंनि बिखुनजोआथ' बेबायदि दिनैसिम आंखौ बुंफेराखै आरो बे न'खराव थानाय गासैखौबो बेफोरबायदि गाज्रि रावै मालाबाबो बुंनायखौनो खोनाफेराखै आङो। जेखियानो जाया मानो आंनि बिखुनजो जाबाय जेब्ला आंनि आइ जागोन बियो आरो आं मोजांब्लानो गासिबो मोजां जाजोबगोन। जेराव अनलायनाय दङ बेसो मोनसे न'खर जाखायो, जेराव अनलायनाय गैया बे न'खरा हाजारखि माहाजोन जाया मानो बे न'खरा मालाबाबो न'खर जाया। आरो आंबो सासे बिहामजो जानानै आंनि बे न'खरखौ आब' बायदियैनो मोजाङैनो मोजां दालांनो नाजालांगोन।